Thế ra bây giờ nó hết à? Bay cái thế. Thế này. Hello logofer good evening bonisimba and nay mane cover video banane sle logofer ne logofer ang deखायनो सासे मानसिखौ मेकआप खालामगासिनो दं एक्ट्रेसखौ रंजालि ओमफ्राय नोंथांमोनजों से खालामनोसैलाय नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना and जेब्ला चेनेलाव गोदान दङना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम and daily vlog होगोन ओमफ्राय नोंथांमोना बुंगोनलाय आं दाहायसो बुंगोन बेखौ आं फुननो बाखायो आं जिराम नुबाय दा उनि दा सार्च नुदों आं लोगोखौ नांगौब्रा बुंसुया बांद्राय हेलौ ओमफ्राय अनसुलि एक्ट्रेस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बिथांनि एक्टिं खालामनायखौ दा बिथाङा भिडिअ बानायसिगोन जोङो दसे थानानै भिडिअ बानायगासिनो जेब्ला मेकआप खालामखाङो होमब्ला जोङो भिडिअ बानायनोसै आरोना बारा मोजां नुवाखिसै आंनि मबाइलाव देनायखो एक्ट्रेसफोरखौ बेबायदि देलायहोयो लोगोफोरनो नायना ला सोरबा सोरबा मिथियाबा भिडिअ खालामफेरिफ्रा नै खाथियाव बेबायदि नुयो आरो गोजाननिफ्राय बेबायदि नुयो मालि बिस्टि गानै बेनो आरोना गोजा मिनिलाय लोगो मिनि दे बैया जाबाय दा आं जाया आंरे जाना जाखै दाउखा आं गाम्बारिखौसो नायलाय हे दाफैथेजों जाबाय गाखोगासिनो नै नागाथला फान दा गोग्लैलायबावदोंसो मैयासो नङाथाय औ मैया जाबाय पुलिसजों माबाजोंना पुलिस माथो पुलिसजों बोरै बोरै होनलाय पुलिसलाय बुलायखो बिदि आखाइ हमनाय नुयोबा ना दुखु मोनो जेबो नुवाखै एलबाम थाब आं एलबाम रोङा जेबो नुवाखै एलबाम थाब आं एलबाम रोङा लोगोफोर बेयावनो शुट लानोसै आरोना जोंहा बेयावनो लकेसनानो एक्ट्रेसआ बेनो आरोना ओरैबायदि बिउटि सोरबाफोर लानोबा कन्टेक्ट खालाम दंखायो सिंगेल नङा इयो डुयेलसो मिंगल नङा इयो मिंगल नङा नायलांबाय थादो होमबा नै बे भिडिअखौ बानायगोन आरो जिउनि अनजालि होननायखौनो ओमफ्राय केमेरामेना बेनो आरोना एन्ड फैगासिनो दङ बिथाङा नायलांबाय थादो होमबा ना बिथांमोना मा होनो भिडिअ खालामो मोसायो आंथ' नुफेराखैबो बिथांनि मोसानायखौ दा देखायनो गोनां एसेनो जानला मोनला भिडिअ बानायखायनो दुब्लिबारियावनो सानफ्रामबो नै सासे नाहरदों मिथो नै नुहुराबो रोमै रोमै गामसा गानलायनानै नाहरलायदों आरोना एन्ड मोजां नुया हनैलाय देलायासिनो मोजां नुया हनैलाय केमेरायाव होमबाबो ओमफ्राय नोंलाय मालानिफ्राय जुमै जाया मोनानिफ्राय नाय तामिलनि आंजों नाय फैदो बेनिखौ जायाखै ओमफ्राय नोंसाना मिथो आहाय बिथारि फासल'सो माथो नै 1 2 3 start दे
네, 다들 시카티 쳐봐. 니어. 다들. 다 라이라이 नङा 근데 호리. 그래 해서. 이 혼발 혼혼나네 탕 너 혼혼나 비워 깜짝을 왜 냈나? 아유, 뭐 이니 스카빌라 집이라. 야, 개가 이제 관심 싫어. 이렇게 해봐라 그래 One, two, three, go step. Kita dah mesti sama. Dia mau dong sih.